खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंगोन। बेजोंनो लोगोसे भइस अफ बड'सनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारिबो लाफादों। थांनाय साननिफ्रायनो भइस अफ बड'सनि मेथाइ रोजाबनाय बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बेनिनो दिनै जोबथा राउन्डनि बादायलायनाया जागोन। दिनैनि बान्था राननाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि पद्मिनी कल्हापुरे, आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्ग, प्राइड इस्ट एन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेडनि CMD रिनिकी भुयान शर्मा, BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांमोनहा। बे गेदेरथार बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड सेरेमनिखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंनो लानायखौ रंजाखांनाय फोरमायदों बिसानि आफादगिरि फुंखा महिलारिया। आं सिगाङावनो जोंनि बे जेसेबां मावथिफोर बिसानि जोंनि नेहाथारजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बेनिफ्राय माखासे बोसोनगिरि आरो मावथिफोर बिथांमोनहा माने दान मोनथामनि सिगांनिफ्रायनो लाहार फाहार खालामगासिनो दं, जोबोद मावगासिनो दं। आं बिथांमोननो साबायखर जासिगोरो आरो बे एवार्ड फांसना जोबोद मोजां जागोन। दा जोंनि मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बुंनो थाङोब्ला सफैबायानो, मोनब्रैसो जिल्ला सफैबाय। दा बिथांमोनहा फेस खालामगासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंनि गाहाय आलासि पद्मिनी कल्हापुरे बिथाङाबो थाम थिम जागासिनो दं फैनो थाखाय। गुवाहाटीयाव 2 बाजियाव सफैगोन। दा बिथांखौ आजावनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दं। जोंनि बर' ट्रेडिशनेल मोसानायखौ लानानै आरो बे फांसना जोबोद मोजां जागोन। माने आब्रुथिखौ लाखिनानै जोङो मोजां खुंफुंगोन आरो जोंनिफ्राय जोंनि दानि गभर्नमेन्टनि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनहाबो फैगोन। ओमफ्राय जोंनि जेसेबां आर्टिस्टफोर बे ओनसोलनि आरो बेनिफ्राय गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन आरो मोजां जाफुंगोन। माबायदि सेटिसफाइडआथ' मोजां सेटिसफाइड खालामनांगौथ' गोबां रां नांगौ। जों जेसेबां रां मोनदों जों बेजोंनो माने मोजां खुंफुंगोन, गोजोनै खुंफुंगोन। बान्थाफोर होनाय जागोन नामा? बान्थाखौ मोजाङैनो होनाय जागोन। बे बान्थाखौ BTC गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामदों आरो बेनिफ्राय एसे जानाय लोंनायनि खरस बिथांमोनहा बानदों। बे मोजां खुंफुंथारगोन आरो मोजाङैनो। खैथासो केटेगरियाव होयो? केटेगरिखौ आं एगजाम 20टा केटेगरि दङ आरो गुबुन जोंनि रावजों लोगोसे जों गुबुन रावखौबो एबाराव लाफानाय जादों। बे खेबाव सर्ट मुभिखौबो बिथांमोननोबो होनाय जागोन आरो।